गोसोखांनाय जोबनायाव बावलाङा नोंनि गोसोनि दाहा दैमाया आयु। खुलुमबाय, आंनि मुङा रोनस्रि बसुमतारी। आं बगाजुलि हालामनि सिङाव थानाय 1 नं माइनावपारा गामिनिफ्राय फैदों। आं दिनै पार्टिसिपेट खालामनानै जोबोर मोजां मोनदों। माने आं सेकेन्ड टाइम आरो एबारो, ओमफ्राय जोबोर मोजां मोनदों। मोजाङानो जादों। आंनिखौबो आं मोजां जादों बायदि मोनदों, नाथाय बिजिरगिरिफ्रासो मिथिगौ। बेखौथ' आं दा बुंनो हाला। जाहाथे जेनेबा देरहानाय देरहायै बेथ' थाखायो नालाय, गासैबो जेनेबा मोजाङै सोलोंनानै पार्टिसिपेट खालामफैबा देरहानाया खाथां आरो। आं बर', हिन्दी, एसामिस बे मोनथामखौ। बर'नि गेजेराव आं नीलेश्वर ब्रह्म बिथांनि सल' खनबाय, आरो सुलेखा बसुमतारी बिथांजोनि। एसामिसआ एसामिस। बादायलायनाया एसे जादों। नीलेश्वरनिखौ गोसोखांनाय जोबनायाव बावलाङा नोंनि गोसोनि दाहा दैमाया आयु आय' सोलो नोंनि गोसोआव गोसोनि दाहा दैमाया